दिनै 12 अक्ट' सुनिबार बाराय केके लाइभ कालेक्सन बड' निउजनिफ्राय बयनिसिमबो फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरो। मैया केबिनेट मन्थ्रि उरकाव गोरा अन्थाइ खाम्फा अपेनिं खालामनानै होयो। दतमा ब्लकनि आन्दाराव मोननै लामा सेंसन जानायावहाय दाङारखुथिनिफ्राय लावदंगासिम 4.9 किल'मिटार, दतमा टु सिमलागुरिसिम 4 किल'मिटार। हाबाफारियाव लोगो लानानै बिथाङा बुंबावो दि सोरबाया बे लामा मावनायावहाय बा सोरबा कन्ट्रेक्टरा मोजां मावनानै होआब्ला, क्वालिटिया मोजां जायाब्ला बिसोरखौबो कनसिडारेसन खालामनाय जानाय नङा। सिगां 17 बोसोर बिटिसि सरकाराव जानानै थांबाय, दा गोदान सरकाराव बेफोर गासैखौबो सोरबा कन्ट्रेक्टरखौबो बिथाङा बुङो दि कनसिडारेसन खालामनाय जानाय नङा होननानै। मैया माखासे बागानियाफ्रा एसटि मर्यादा होनांगौ होननानै रेलि खालामदों आरो बिथांमोनहा बुंदों थांनाय समाव कंग्रेस सरकारफ्रा थगायनानै दोनदोंमोन, जायनि जाहोनाव बिसोरो कंग्रेस सरकारखौ आसामनिफ्राय फुनानै गारहरदों आरो दानि सरकारफ्राबो जुदि होआब्ला बोसोरनैनि गेजेराव बिथांमोनखौबो आसामनिफ्राय फुनानै गारहरगोन होननानै बिथांमोनहा सुलुंनि गेजेरजों मिथिहोयो। मैया आदिबासी पाब्लिक लिबारेशन आर्मी सानै उtkariखौ हमनो मोननाय जायो। आसाम पुलिस आरो सिआरपिएफफोरनि गोख्रोंथार नाजानायाव गलाघाट जिल्लायाव। बिसोर सानैनि मुङानो जादों साहेल मुंडा आरो जयन्त हक। बिसोर सानैजों लोगोसे गोबां अस्त्र आरो गुलिबो मोननाय जादों होननानै जोङो सुलुंनिफ्राय रोखायै मिथिनो मोनो। आसाम स्टेटनि कामरुप जिल्लायाव सासे सेंग्राया गावनि मोजां मोननायखौ दैमा जिङाव लांनानै सावथारहैनानै दोनदोंमोन आरो नखरनि सुबुंफोरा बुङो बे हिनजावसाया 2 मार्चनिफ्रायनो गोमानानै दङमोन होननानै पुलिसनो गसर दिखांनायनि उनाव गोबां बिजिरनायावहाय, गोबां नागिरबायनायाव, बिथांमोना सुलु लानायावहाय सेंग्राखौ एरेस्ट खालामनानै सोंनायाव सेंग्राया राजि जाबाय बे जाथायखौ गावनो मावदों होननानै। आरोबाव मोनसे मुगैथावथाव जाथाय, गुवाहाटी सिटियाव मोनसे गाज्रि जाथाय सोराङाव फैदों। गुवाहाटीनि कारिगाव सासे उन्दै हिनजावसाखौनो साबा गेंरेप खालामनाय जादों आरो बिसोरो भिडिअ खालामबावदों होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। उनावहाय उलुबारि फानबारि पुलिस थानायावहाय बिसोरो गसर दिसननानै होदों आरो दा गथ'साखौहाय मेडिकेल टेस्ट खालामना मेडिकेलाव फाथायहरबाय। उनाव पुलिसफोरा बिसोरखौ नागिरगासिनो दङ, बिसोरखौ दासिमबो हमनो मोननाय जायाखै होननानै जोङो खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। अन्ध्र प्रदेशआव कृष्णा जिल्लानि सिङाव थानाय मन्जलिपाटनाम लैथो जिङाव सानै मोजां मोनलायनानै गार्लफ्रेन्डखौ लानानै लैथो जिं जिं बेरायहैदोंमोन। बे समावनो सानै दुथांफोरा बयफ्रेन्डखौ हमनानै दंफाङाव खाख्रबनानै दोनो आरो गार्लफ्रेन्डखौ बिसोरो बयफ्रेन्डनि सिगाङावनो जिनाहारि खालामदों। उनाव बिसोरो पुलिसनो गसर दिसननायावहाय पुलिसफोरा बिसोरखौ एरेस्ट खालामनो हाबाय। सानै सेंग्रानि मुङानो जादों पि नागाबांगा आरो नदीप। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जेलाव हरनाय जाबाय। बयनिसिमबो निउजनि गेजेरजों खावलायहरनाय, सोरबाया बयफ्रेन्ड दङबा आरो गावनि हिन्जाव दङब्ला हारसिं दा बेराय। बेबायदि जाथाया सम सम जागासिनो दङ, नोंथांनावबो बेबायदि गथियै बायदि। भारत हादरखौ पाकिस्ताना बम गावहरदों होननानै अजद दिखांनाया सोराङाव फैबाय। आर्मिनि कर्नेल इन्डियाननि आर्मिया बेबायदि फोरमायदों बियो टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय जादों। बे जाथायाव रावबो जिउ खहा जायाखै आरो मोनसेबो मुवा खहा जायाखै होननानै जोङो सुलुंनिफ्राय रोखायै मिथिनो मोनफिनो। रुस आरो इउक्रेननि दावहाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसो जागासिनो दङ। दिनै बिनिनो रासियानि बाय'लेबखौ इउर'पियान हादरफोरा बन्द खालामनानै होगोन होननानै हुमखि होयो। बिनिनो दिनै सावरायनाय जागोन। आरोबाव ब्रेकिं निउज, दिनै मोनबा जायगायावहाय साइरेन गाबगासिनो दङ बम बेरनायनि, मिसाइल बम बेरनायनि दिनैबो सन्देह दङ। रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। गोजोन्थों।